जोंनि आबाद फोथाराव Hello guys, खुलुमबाय दिनैखाय काति फुजा आरोना ओमफ्राय बेखायनो दुब्लि बारियाव अर सावहैगोन आङो दिनै ओमफ्राय अर सावहैनो थाखायनो आं दा बानायगासिनो फाथिसिनाजों रेडि बिदि बानायदों आङो औवा दानबाय थायासै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लानानै फैबाय आङो गाइस नायलांबाय थादो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो गाइस बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आं बानायनोसै फाथिसिनाजों दा अर दोननो आरोना नायलांबाय थादो Finally guys, आंनि बानायनाया कमप्लिट जाजोब्बाय आं हाजोब्बाय दा बेखिनिखौ नांगौमोन ओमफ्राय बेखौनो आं दा सोनारना दुगैखांनानै सावहैनोसै बेबायदि दोनगोन आङो बेबायदि दोननानै बावहाय माबा होनोसै जेवारि होनोसै बा थाइगिर बिखंखौ होनोसै ओमफ्राय सावनोसै ओमफ्राय आं दा बानायखांबाय आं दुगैना लाग्रोना मोसौ लायस्रांग्रोजोबनानै दुब्लि बारि फारसे सावनो थांनोसै आङो दा जोंनि न'नि लामायावसो दङ जोंनि न'नि लामायाव लोगोफोर नै आं दा दुगैखां लोबस्रां ओमफ्राय दुब्लि बारियाव अर सावहैनो ओंखारबोबाय आङो थाव गुबैखौ प्लास्टिकआव लाबाय ओमफ्राय बायदिसिना लाबाय ओमफ्राय दा सावनो थांगासिनो दं ओमफ्राय नै बिथाङानो जागोन दा केमेरामेन जों थांगासिनो दा बे आंनि केमेरामेन जागोन ओमफ्राय जों दा नै लामा फारसे ओंखारबोबाय दा सावनो थांसै नायलांबाय थादो जोंना थाबायगासिनो दं मोनाबाय एसे मोनासि जाबाय जों गामि बेनो जालाय हेलौ होनदो जोंना दुब्लि बारियाव थांबा बिदि दालां गालायलायनांगौ औवानि बेनो जादों माइ बारि नै सावहांबाय रिथि जोंहांबाय ओमफ्राय जोंबो दा फोजोंहैनोसै दुब्लि बारियाव जोंना दुब्लि बारिया मोनबाय नै लोगोफोर बेनो जोंनि ओमफ्राय थांनानै एसे बिथोराव थांनानै माबासिगोन सावहैसिगोन एसे बिथोराव हाबलांनानै सुलिखौनो थांथारा जोङो मा खालामनो नागिरदों Hello guys, Bangla खेले लाए हैं घोड़ा दा के मुले नै बाहाय खखा सायो ओमफ्राय जों दा एसे बिथोराव थांना सावहैगोन अबेजों खालामनांगौथाय सिन्देला दोनदो सिन्देला फै केवार बागोन दे नै बाव लिमोनलाथार जोंहानि खखा साग्रा ना नांगौ र' नै लिमोनलाथार बे बायगोन नायलाय नोगोर लिमोनलाखा गोलैगोनबो लासै थाबाय लिमोनला जलद' गोलैबाथाय माबाखागोन नोङो लेवार बाबा गैला नै लामाया माबायदि फैनो नै बाम्पार बे लांदांजों गन दङ नै ओरै सुन थाबाय दे बाम्पार माइबारि दुब्लि बारि हाब्रु बारि हाग्रा बारि फैबाय ओमफ्राय नैबे गेजेरावनो सावनोसै आयु बावहायनो सावनोसै नै माइया नै बाहाय जाख्ल'खौ लांदां जाबाय
जोंनि बा सङै सावबाय रिटार्न सावबाय बे मानसिया सुरिखौनो थारा खुखाया लेप माबाबा बक्सबाय थायो माथो एसे गोमसिन नुयोब्रा मोनाबिलि जाबायब्रा माथो गलि सावनांगौ मोनसे Xỉa với được như kia chưa đi vòng đi lấy Finally guys नै जोङो दा सावखांबाय ओमफ्राय सावखांनानै पार्टिसिनानो खामसबाय गोलैगोन ओरै थां दल'था पार्टिसिनानो खामसबायसै ओमफ्राय जोङो दा थांसै होनब्लाथाय थांनोसै खामानिया दुब्लि बारियाव सावबोबाय ओमफ्राय दा न' फारसे थांफिननोसै थ'दो जों दा थांनोसै गाइस ओमफ्राय न'आवबो सावगोन अरखौ भिडिअखौ बोरै हमनानै होखो नैबे आसोला गावसो मिथिगौ आंथ' जेबो मिथिला मबाइल लाग्रायानो मबाइलखौनो बिसोर हमनानै होबायबा आं सावबायल' आखायानो दलद थाया थुट सोंबावलाबाय थायो मबाइला मोजां जानोसै बे भिडिअआलाय बे खामानियाथ' बेनोसैमोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअ खालामबाय आङो गाइस नोंसोरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गाज्रि मोनदोंबा आरो आं मा बुंबावनो आरो आंनि लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदों भिडिअआ बारदो भिडिअआ बेखिनियानोसै गाइस आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन बाय बाय ओमफ्राय